गोजोन फुंबिलि लोगोफोर दिनैना ओरैबायदि एक्साइटमेन्ट दिनै मोनसे माने एग्जिबिशनाव थांगासिनो दं जेराव माने मोसौ मोसा माखासे नुनो मोनो आरो बेजों लोगोसेनो माने खाथियावनो मा होननानै बुङो मिसिंनि मोनसे मिसिङावथ' কি আছিলে কিবা ফেষ্টিভেল চলি আছিল मिसिंनि मोनसे फेस्टिभेल माने सोलिगासिनो दं बेयाव माने हाबनानै एसे एक्सप्लर खालामनो थारमाने ट्राइ खालामसै नोंथांमोना नायलांबाय था बेसेबां इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ मैया माने बास सास जेबो गैयामोन बिदिनो खस्थ'यै ट्रेनजों फैबाय गुवाहाटियाव फैनानै माने नैयाव ओरैनो फिसा हटेल लज बेयाव थाबाय आरो ओमफ्राय एक्जिबिशनखौ दिनै एक्सप्लर खालामसै नोंथांमोना आरो गोदान मडेलानो जाहैबाय इयाव रिक्साफोरा माने बांसिनानो आगोलनि बायदि नंला आरो मटर लागायनानैसो सलायो नै তারপরে বিল বানাইবো veterinary field pura musawari exhibition field na ide logo yo mane ओरैबायदि exhibition जादों माने veterinary सिक्किमनिफ्रायबो फैदो जाहैबाय ओमफ्राय नेक्स्ट जाहैबाय नै नोंथांमोना नायनाय मेघालया बिदिनो इभिनिंनि टाइमाव माखासे कालचारेल प्रग्रामफोरबो जागासिनो दंमोन आरो बेजों लोगोसेनो खायसे लकेल सिंगारफोरबो माने सल' गान रोजाबनो फैदोंमोन आरो नै बे जाहैबाय नेक्स्ट दिनानि लान्च टाइम नै बेफोर जाहैबाय आरोबाव मोसौनि ब्रिड माखासे मानि र'बैयाव फरायबा मिथिगोन आरो ना साहिवाल काव बर्न निउबर्न नैयाव फैदों जाहैबाय अतुल बरा मिनिस्टार आरो नै बे आगोलनिया जाहैबाय जोंनि आसामनि मिनिस्टार अतुल बरा बिथाङा माने दाउदैफोरखौ एक्सटिंक्ट जालांहांनाय माने गोमालांहांनाय दाउदैफोरखौ माने दाउनि दाउदैफोरखौ चेक खालामगासिनो दं नोंथांमोना नायनो हायो ओमफ्राय नैखिनियाव माने गथ'साफोरनि ड्रयिं कम्पिटिसन जागासिनो नोंथांमोना जुम खालामनो हागोन नुदों जानो हागौ गथ'साफोरनि ड्रयिं कम्पिटिसन जागासिनो आरो इयाव बेरायनायफोरा मानसियानो मानसि थारमाने केमेरायाव फिसा नुदों जानो हागौ खिन्थु तामान गुवार जायगायानो ओरैबायदि बेयाव माने कालचारेल प्रग्राम जासिगोन मैयाबो जादोंमोन माने मैया मोनफैस्लाबासै आं थारमाने बेनिखायनो आरो मोसौ मोसाजों लोगोसेयैनो बेयाव नार्सारिनि बिबारफोरनि दंफां लाइफांफोरबो माखासे नुनो मोन्दों जाहैबाय नै बेफोर जाहैबाय माखासे रोखोमनि दाउफोरनि नाम बिभि 300 ओमफ्राय माखासे बिदिनो गुबुन नामफोरनि दाउफोर थारमाने एक्जिबिशनाव लाबोनाय जादोंमोन आरो नैबे एक्जिबिशनाव दाउफोरल' नङा आरो बेजों लोगोसे दाउदैफोरबो थारमाने फाननाय जादोंमोन जायखौ माने गभर्नमेन्टनि फार्मफोरनिफ्राय लाबोनाय जादोंमोन आरो बिनि बेसेनफोरा बिदिनो बेलेग फार्मफोरनिख्रुइ माने बेसेबांबा खम आरो सोंना नायनायाव जों मिथिबाय जे दैसेनिया पार पिस थारमाने 6 थाखा बिदि गोलैयोमोन आरो जोंनि बर' माहारियाव जेरै जौफोरखौ गुबुन रोखोमै थारमाने बानायनाय जायो थिग बिदिनो मिसिंफोरनि थारमाने नै बेफोरो मिसिंफोरनि दखान गला जाहैबाय बेफोराव माने गावसोरनि जौफोरखौ थारमाने फाननो लाबोदों जाहैबाय बेजों लोगोसेनो आरो सावनाय अमा दाउ ओमफ्राय गुबुन रोखोमनि नाफोरबो दङ बिदि माने
सोरबा जानो लोंनो लुगैयोब्ला माने बेयाव इन्जय खालामनो हागोन। मासे माने ओरैबायदि गोजौ मोसौ थारमाने नायदो बेसेबां जायो। नैबे बलद मोसौआ जाहैबाय सरबक बरपेटा डिस्ट्रिक्टनि सरबक जायगानि दा बारापेटा फार्म होननाय बियो माने गभर्नमेन्टनि फार्म आरो आसामाव जेसेबां थारमाने सिमेन्ट एबा स्पार्म साप्लाइ जायो थारमाने नैबे मोसौनिफ्राय माने 20% 30% थारमाने साप्लाइ खालामनाय जायो। नैबे बोरमाया जाहैबाय राजस्थाननि थारमाने बिथान दामानो गोजौ जाखायो। ছাগল না ছাগল কি স্পেসিস এইটো আপনি আহকচোন এখনি एग्जिबिशनाव देखायनो थाखाय जास्ट फुख्रि बायदि बानायना दोनदों आरोना बेफोराव बरियासे नै बेफोर जाहैबाय हांसो थारमाने दैयाव थायो नालाय बेयाव ओरैनो खालामना दोननाय जादों। नैबे जाहैबाय गावजें दाउ आरो बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन रोखोमनि थारमाने दाउफोर दंलाबायो जेरै वानराजा ओमफ्राय दं बिदिनो माखासे आरो। आरो नै बेफोर जाहैबाय बोरमाफोरनि ब्रिड माने जातिफोर बेफोरखौ नायनो थाखाय स्टुडेन्ट आरो माखासे मानसिफोरा बिदि एजुकेसनेल पारपसनि थाखाय बिथिङाव थारमाने सोलोंथाइनि बिथिङाव थारमाने माबादों आरो नै सारमोना जाहैबाय बिसोरो एग्जामिन खालामग्रा बिसोर गासैबो डक्टर गोजा आरो जाय मोजां थारमाने पारफर्म खालामनो हागोन थारमाने मार्किं खालामनाय जादों बेयाव मार्क होनाय जागोन आरो लास्ट दिना थारमाने प्राइज होनाय जागोन। आरो नैबे जाहैबाय जों थानाय हटेलनि ना। दिनैनि बे ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो नेक्स्ट पार्ट फैगासिनो दं। नेक्स्ट पार्टनि थाखाय रेडि जाबानो जाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि।